नुबाय अखाफोर आयं आं बुंखादोंमोन नङासै नोंसिनि लामाखौ क्लियार खालामना होथारगोन होननानै आयं औ नाथाय आयं बिब्दि मानसि बुथारनानै नङामोन नानिनिथ' जेबो गोरोन्थि गैयामोन न बेचारि बेलाय मा खालामदोंमोन आयं थोद जाम्बि अखाफोर नों जाम्बिना जाम्बिसो थागोनदां हो नोंखौ आं बिहामजो महरै एसे मोजां थुनथुलिखौबो बुथारबाय दा आरो नै बे गथ' दैजिखौबो निप्पायबाय फुरा खामानिखौ थामाम खालामबाय नोंनि थाखाय सोरनि थाखाय खालि नोंनि थाखाय नोंखौ आरो आबा लक्ष्मणखौ जमा खालामनो थाखाय बे गथ'खौ रावबो सोंनो गैयाहाय आयं गिनांगौ जेबो गैया सासेखौनो जेबो खबर मोनाखै दाबो माखौ गिबाय दं नोङो आंनो गियाखै आंनो बुथारग्राया ओले आयं जोबोद गिदिर गोरोन्थि जाबायगोन थुनथुलिखौबो बेबायदि बुथारद्रायना मोनदों जिउ फोजोबनाङा जेनेबा रागायाथ' जोङो र' ओमफ्राय मा खालामगोन मा मागोन मोनो थेवबाबो पुलिसा नोंखौ हमना लांबालाय हो आरो बेफोरखौ जे नों खालामबाय लक्ष्मणा मिथिबा माथो नोंखौ सैनाय नङा आरो दायनि साजा होबावगोन मोनसे बास जाबाय दा बिनि लासखौ जों दोनखुमाबावनांगोन बहाबा ठिकाना लागायनांगोन आङो दा दसे समनि थाखाय दोनथ'बाय र' मोनाग्रोथो ओमफ्राय जों खामानिखौ मावगोन मा आंलाय मानो आयं नोंसो मिथिगौलै नों बेफोरखौ आंनि जेबो आखाइ गैया दे मारै आखाइ गैया नों आबाखौ फसन्द खालामा नोंनो आबाखौ नाङा नोंनि थाखाय बेफोरखौ खालामदों नोंखुनजानो बियो नोंखौ बेसे अननानै नोंखौ बिहामजो महरै खालामथारनो थाखाय आरो नों सापर्ट खालामा आंखौ बिदिबा सापर्ट खालामनो गोसो गैया नोंनि आबाखौ लानो गोसो गैया बाथ्राया बिब्दि नङा नाथाय आं बेफोर खामानिखौ मावफेराखैना आयं आं गिनायसो मोनजोब्बायलै ओहो गथारनाय नङा जों मिथिब्ला आयं आं मा खालामबावगोन आङो बोरैबा मोनजोबथारबाय बेबायदि गिनानै खाम सोलिगोनखाय जाया बिब्दि दानि दिनाव बिब्दि लोरबांद्राय गावखौनो गाव खमजरि खालामनानै दालाथ' नोङो आयं बेफोरबायदिखायनो थुनथुलिजों सेजादों नोङो नङाबा बिदि साहसमोन बियो हिनजाव पापिया आंखायसो नङाबा गुबुना एथ' नोंनि थाखाय बिब्दि खालामनाय नङामोन सोर नोंखौ मदद खालामबावगौमोन दाथ' आबायानो जाबायमोन ना माबा राहा दंबावोमोन नै बे नोंखुनजो थासान्दियाव नों सिन्था जानांगौ गैया बेखायनो दे बे जल्दि साफ खालाम थोलायथ' दाबो जिंगा दङथ' बे थैयाखै दैजाथ' डक्टरनाव लांसै आयं बेनि जेबो गोरोन्थि गैयालै आरो जों मोजां बुजायबानो खिन्थानाय नङा दां बियो आं खिन्थागोन ना आं बुजायगोन बियो बोरैबा थैगोनलै आयं बे गथ'खौ आं अनथाव बाथाव मोनथारो बाथो नोंनि खामानियासो फेलें जागोन मिथिबाय बेखौ साफ खालाम नङाबा दा मा बुंनो मा मानो जागोन नों हुसाव फैबाय आं अबेयाव दङ माथो जायगाया बेलेगसो नुखो आंथ' मायाव फैफ्रांखो आंलाय आरो बेलाय सोर नों आरो आङो होमबा नोंबो थारैनो नंमारगौ बर' मानसि मारसो नाथाय नों आंखौ सिनायो आंथ' नोंखौ मिथिफेरा नुफेराखैबो आरो आं बेयावहायसो बोरै फैखो आंथ' न'आवसो दा नों बोरै फैखो बोरै फैयाखै बेखौथ' आं बुंनो रोंलायखौ नाथाय आं नोंखौ ना सारनो थांनायावसो लोगो मोनदोंमोन नों बेहुसि हालोदाव जोबोद गाज्रि जखम जानानै दङमोन आंबो मानसि हिसाबै नोंखौ नायना थानो हायैलाय लाना फैबाय दे जोंनि गोरिब देरायावनो मा आं बेहुसि हालोदाव नों आंखौ मोनदोंसो जोबोद गाज्रि रोखोमैनो माने जोखोमि जानानै दंथारोमोन नोङो हायावनो गुलिलाबायनानै दा खाथि खालायावबो रावबो मानसि गैयामोन आंनो लाना फैबाय दे नोंखौ माने मोजाङाव फैगोन गाहामाव फैगोन साननानै दा थारैनो नों फैमारबाय दे नाथाय आङो बेफोरबायदि बोरै जाखो आंथ' आइ बिखुनजोनि बेदरसो साखिदोंमोन ओमफ्राय बेदरावसो आइ बिखुनजो मायबा बिनिफ्रायनोथ' आं जेबो मिथिला मा जादों मा जायाखै आरो आं सानबेसे जाखो आङो माने बेहाय फैनाया आङो बेहाय जेनेबा नों आंखौ मोननाया सानबेसे जाखो बेहाय आंखौ लाबोनाया आं बेयाव माब्लानिफ्राय दङ नोङो खुमैबो बेहाय सानबा मानियानो जाबाय दे आरो सप्तासे जानो साननै थाबावबानो सप्तासे जानसेयानोमोन नोङो दिनैसो हस्पिटाल दे आंनावबो रां रुफाया बारा गैयैलाय रांनि आंखाल डक्टर मोजांनावबो लांनो हादियासै नोंखौ डक्टरा जेरै मेडिसिन हरदो एसे एनै रां थानायजोंनो आं नोंखौ बेफोरबायदि मुलि माबा माबि नायनाय जाबाय दे आरो आंजों लोगोसे आंनि सासे बिनानाव उन्दैबो दङ नालाय सानबा मानि सानसे आं होमबाथ' आं ओइथिंजायबो खम गोबावसैमोन खोमानिया बेनो सानबा जाबायबा आरोथ' बेदर साखिनाया आङो बेसे गोबावसै नों सोर आंथ' नोंखौ सिनाय मोना आरो नों माब्रै बिदि जाखो दे नों एसे खोन्थानो हागोन ना गाज्रि मोनाबा बया मोनाबा
नोंखौ सोर बिब्दि खालामखो दे सोरबा सुथुर आरो आं बुंखाबायना बिहा रावबो गैया सोंनोबो खुदै मुजुनोबो सोरबा माबानोबो जोबोद गिदिर फाफियो फाफसो मानसि बुथारनो बिदि मारै आंखौ होफानो हानो दे आं हेल्प खालामनो मानोथ' आंबो फाफियावनो गोलैगोन ना आं मा खालामबावनो आरो जुदि आं मदद खालामाबाबो आङो लक्ष्मणखौनो मोननाय नङा बियो जुदि खिन्थायोबो बोरैबाबा आंनि सुवानो गैला बायदि बिदि थायाब्ला थुनथुलायाबोथ' गैखालाबा लक्ष्मणआ आंनि आरो दैजिया बिदि जायोब्ला अनखांखांबो मोनथारो गथ'खौ रावबो गैयासै आंनि गोसोआबो मानियाखै आरो गोसोआबो बुङो मा खालामबावनो आं मा सानबाय थाखो आयौ खुसिनि दिनसो जोंनि खुसिनि बास लास्ट खामानि दंबावो दैजिखौ बहाबा एकदम बेखौबो ठिकाना लागायनोसै जों जेराव रावबो नागिरबाबो मोननाय नङा इखो माखौ जेरावबो नागिरबाबो मोननाय नङा आइ सोरखौ मा सोरखौ मिन्थिनाय नङाब्रा आयै मा रायज्लायदों नोंसोरो आबै लक्ष्मण थैबाय दानियाबा मा जाबावगोन लक्ष्मणाथ' खोनाजोब्बायसो नामा इयो लक्ष्मणआ दा आं सोंदों आयै मा बुंदों नोंसोरो सोरखौ रायलायदों माखौ रायज्लायनो आबा जों बे योगा ना मा बेहाय थांनायखौसो होनदोंहां बिदिनो लोगोफोरा एसे माबा एदावलायनाय माबालायनाय दंमोन आरोहाय सासे लोगो बेखौनो होनदां अखाफोरनो खिन्थानानै जोंहा बेखौनो रायज्लायदों आरो सावरायदों ना अखाफोर आयं औ लक्ष्मण आयंआ गावनि लोगोफोरखौसो होनदों आरो सासेखौथ' माने गावहा इदिनो थाब फैग्रोदों नालाय आयंआ खिन्थानानै फैयासै नालाय नागिरबाबो मोननाय नङा होनदों आरो आबाया खोनाजोबखोसो ना मायो ओमफ्राय मा खोनाबावलायखो नोंहा खोमाया मा खोनानोब्रा जेखौ खोनादों बेखौनो सोंदों आंना डाइरेक्टसो बिनिफ्राय आयै नोंसिनाथ' आंखौ रायलायखुमाग्राबो हुदा दं नालाय थुनथुलिखौ आंखौ नोंनाबाथाय बिमाखौ खालि रायखुमानायल' नुयो आबा खालि रायखुमानाय माबा सानो दुश्मन सानो ना मायो आंखौ सुथुर सोर दैजियाथ' दाबो माने देगुदिया सरि देगुदि नङा मानसिया होसोफैफिनो बोरैबा लक्ष्मण सिगाङाव फैबा जोंथ' दाबो बेखौ थिखाना लागायाखै मा जागोन आयौ गिना गियाखैरा ओरै जा दुब मोनजोब्बाय बिखाया थोद जायो नामा आयै आरे ओमफ्राय बेलाय सिलायाव मानि थै फैलायखो आयै जोंनि सिलायाव मानि थै बियो मानि एथ'बां थै थाफैलाबायखो बेयावलाय आयै जोंहाथ' आंथ' जेबो बेदरबो लाबोआखैमोन ना गैला आयौ मा खालामबावनोसै बे अखाफोरखौ होनखादों आङो थाब खुगा गैया बेबो गोथांलायबावसो थैयाबो दाबो राननायबो नंबावा मा हाया नों आयै मा लाबोआ ओइ नानि माइ गायनायाव थांदो दसे दा अखाफोरा नानियाबो बहा थांनानै थाहैखो गथ'आ दासिमबो न'आव फैनो रोंलालै मा बुंदों आदा आं माइ गायनायाव थांनो मानो हाब्रु अखा माबा माबि आं थांनायाव गैयालै आब' अखाफोरखौनो नोङो फन खालाम बियो माबानावसो थांदों खोमा लक्ष्मण आदामोननाव सोरनावथो थांनो बिलाय नानि न'नि माइखौ नोंबो बाबा बेबो बाबा बोरै जानोब्रा सोरथो गायगोन नोंबा जे हारसिं बेबो हाजोबाना आरो खामलाया बेसे फैसा खारो मिथिगौ नोङो आं जेबो मोनथिसाबा आदा नोंसोरसो मिथिलायगौ आंहा मोनजाबाबो जागोन मोनजाबा थागोनलै बेबायदिजों जायो नामाब्रा सासेखौबो नायफैनो नागिरबाय एथ' मोजां सेंग्रा मोन्दों मानसियानो दाबो रेडि जाया नों बआ एसे बुंना होलाय नानि नोङो खायदा खालामनानै माबा मोनसे नों गुमैया जागोना मोजांथारलै ना नों थांनो आदाजों दा मालायनि बजायखौ आंनो होनो दासान आं थांनायाव गैया जानला मोनलानो साइज गैया बाइस गैयानो आं फटक नायनायावनो बारा साइज मोनाखै दे आब'आसो माबायदि मोनो बेसो मिथिसिगौ बेनि लाबोनायखौ आंहालाय मानो थांनोलै नाङा दे आरो खायदायालाय आं खालामगौमोन बिनि थाखाय नों आंनो फैसा होनांगोन दे नङाबा आङो जानला मोनला खायदा खालामा बिदानिफ्रायनो बिदि फैसा बिख्ल'बाय थाबा बोरै जानोब्रा मोजां खालाम सानबाबो बिनानावफ्रानो आंना माबायदि ओरैबो जाया ओरैबो उदायाबा बोरै जाबावगोन नोंसोरलाय हारे आं हारसिं हाजोबाना नानि आंहाबोथ' माखासे दायथ' दङ बेखायनो नोंसोर मोजां सानो नोंस्रा माबा बिदाखौसो रागा जोङो जेबो साना जेबो मावा जेबो गाज्रिल' सानो बिदाखौ फैसा गैयाबानो खाना मिथिबाय हादारानि सिगाङाव फैसायासो खामानि मावहैयो मिथिबाय मा जाबावगोन बिसोरजों आरो बे लक्ष्मण मोननाव मानो थांबाय थायो आंथ' खोनानाय बायदिबा बेथ' हिनजाव लाबाय दाबो बेखौ मोजां मोनबाय थाबा जाबावगोन नामा जाम्बि जाम्थिनो बिसिनाव सानबेसे थाहैनो बेलाय मालाय हिनजाव थाखानायाव लासिं सिंलै आंखौ रावबो दुस्राया जेबो खालामाखै आंगासो आंखौ बेफोरबायदि खालामदों थैहां माहां हालोदाव आंखौ बेबायदि दैथायहरनाया रावबो नङा आंनिनो सासे आंगोसो जायबा आंखौ नायनो हायि सुथुर
이나이 गोसो, मेगन सानाय गोसोमोन बियो। एथ'बां गाज्रि गोसो सोरथो बेलाय नोंखौ बिब्दि बुथारनो नागिरलायनाय? मा नोंखौ माबा मोनसे खालामदों? औ, आंखौ मायबा मोनसे खालामदों। बेनिखायनोथ' आं बेफोरबायदि हालोदाव थायो। आंखौ गोहोजों बियो फेजेननो हाया नालाय, बेखायनो उनथिंजाय थानानै वार खालामदों थुनथुलिखौ। नङाबासो बे जेनखागौमोन मिथिखायोना बियो 100% सियरखामोन नालाय। नाथाय नोंनि थाखाय आरो आफा इसोरनि थाखाय दिनै आं बासिबाय। आङो खैफोदनिफ्राय बासिमारबाय। बे दायनिगिरिखौ साजा होनो थाखाय आंखौ बासायबाय दिनै। जेरैखि जायाबाबो गाज्रिया मालाबाबो देरहाखाया होननायावनो दंखायो नङाना? लास्ट मुमेन्टआवनो जायाथों मानो फिल्मफोरावबो। थारैनो आंथ' खोनादोंल'सोमोन फिल्मफोराव बा माबा मोनसेयाव बेफोरबायदि जायो होननानै। नाथाय दिनै थारैनो मोगथाङावबो आं नुमारबाय। जायखिजाया आं दायो थांनांसिगोन। आंखौनो बेबायदि खालामदोंबा आरोबा मा खालामबावो इयो? नङा आं न'आव थांनांसिगोन दायो। गासैबा टटेल बेसे गोबाव जामारखो आङो? जायखिजाया आंखौ बिब्दि खालामदोंबा जोंथ' मा खालामना दोनबावगौ? आंथ' नुस'लाबो खोनालाबोना दायो। आं थांनांसिगोन नायनांसिगोन। बेखौथ' गवा। आंखौ बेदर साखिफ्ला होनानै अनफ्लानानै बायदि माबा एक्सेप्ट खालामबाय होनफ्लानानै बिब्दिसो खालामदो। आंखौथ' गोदनाबो सिथिदोंमोन दायो। आं रोमै गोसोआव दोङो। नोंनि जिउआवबो थारैनो गोबां जारिमिन दं खोमा दे। नङाब्ला बेफोरबायदि हालोदाव दिनै नों फैनाय नङामोन। मानसिनि जिउआबो जेसेबां जों सानो एसेबां गोरलै नङा दे। औ, आङो फन खालामगौमोन। नोंनाव फन दङ ना? फन हरनाय, आं आंनि फिसायनो फन खालामनि। फन? आंथ' स्मार्ट फनखौ लाया। माने गोदोर फनखौनो लाखाया आङो। आरो फिसा फनाबो आंनाव बारा आं इउज खालामा। सोरनोबा हरनो दरखारि जाबाबो लोगोनिफ्रायसो हरो, बायथ'वाखै नालाय। गंसे माने बायनायसोलै, मोजां नङा एकदम लाभार आरि माबा माबिसो होथेलायनाय दोङो। बेजोंबो रिचार्ज गैयाना, थांनाय नङा दे। नोङो हरनोबा आं आंनि लोगोनि फनखौ लायथ'नोसै। नों हरबानो जाबाय। इमारजेन्सियावलाय आरो माथो न'? नांथ'ला दे। आङो फनखौनो हरला बिदिबा। आइ बिखुनजो, मा सानामोन नोङो? आंखौ बुथारनानै आंखौ थुनथुलिखौ नों फोजोबनो हागोन? आंनि सायाखौबो नों दांनो हाया। आसलियावथ' नोंनाव जेबो दम गैयाना, बेखायनो बिखुनजो नों आंखौ वार खालामना बुथारनो सानदोंमोन। जाया, माब्लाबाबो नोंनि साननाया जाफुङा। नायदो नै दिनै इसोरानो साखि दङ। इसोरानो नोंखौ नुगासिनो नोंनि खालामनायफोरखौ। बेखायनो दिनै फेलें खालामदों थुनथुलिखौ थांनानै थाहोदों। बोरैबा मोनामथारजोब्बाय। मानि थै बे आयै? याबा, मानो दांनो नागिरदोंलाय? दांनाङा। आं दाउसो गोदानायानोलाय। दासो न'नि दाउखौनो मासे गोदादों आङो। मा होनो, अखाफोरबा आलासि दं नालाय। दाउ गोदानो? सिलायावथ' नों दाउ गोदायामोन। ओरैनोबाथ' आंखौनो रायलायथारो नोङो बिदि थै दोनलाबायबा। आरो आइयालाय माबासो लाखुमादों नामा? माथो ओमफ्रायथ' बा आयोबा मानिनांगोन दे। न'खराव बेसेबा टेनसन दं, थुनथुलि गोमानानै दं। नोङो बेदर फिसासो जालायबावदों। अब्ला मा आं रसा नांनानै थानांगौमोन? रानथाब फोनथाबनो। बे थुनथुलि गोमादों। ओरैनोथ' बियो हारसिं गोसो जानोसो थांखादोंना। जोंहा बेयाव बेखौ टेनसन जानानै रानलांबाय था। हाराजों बिगुरजों बेगेंजोंल' जालांथोंसै। ओमफ्राय नोंहाथ' जाखाया बिमायाबो मा गारनांसिगौ आबा। बिदि नङा राय, सम बोथोरफोरखौ एसे नायनांगौना। मा नोंनालाय, माने नोंहाथ' जेबो टेनसनानो गैया होमबालाय। दे आरो माथो टेनसन जानाय, होमबाथ' नों गोसोआ ओरैनो सायावल'सोमोन थुनथुलिनि थाखाय। अनथावथाव अनजाग्रा मानसिबालाय मानो बिदि खालामनोसै? अखाफोर आयं नै थाम्फै मोस्रोम माबा माबि फैलाबायगोनहाय। फोसाबदो, बेदरखौ एवनोसै आङो। आयं फोसाबनि र'। नोंहालाय मानोथो थाद' थुद' रायलायनायफोरा? अखाफोर माबा लाखुमानाय बायदि। मानिथो मा लाखुमाबायनोसै? जोंहानाव फैबाबो नों मोजां रायज्लायला नालाय दाना। बेखायनोसो आरो एसे उसुबिदा मोनोलै बियो। बिब्दिनो मोनो आं उसुबिदानो लक्ष्मण। आच्छा। बा लक्ष्मणनि बुंनायाबो बिराद थार मोजां मोनो जाहैलायबावो नामा? आंबो मोजां मोनोमोन दा। नाथाय बे थखाल'सो होनो रोंगौलै थुनथुलिया। नुबाय, लक्ष्मणा फस्थायाखैलै र' जाम्बाया। उनावसो मिन्थिगोन बियो। नुदों, आंखौ थखा होखांनायनि उनाव दा लक्ष्मणखौ थखा होलायबाय। ओरैबा ओरैसोआनोलाय बे लक्ष्मणा, सरि थुनथुलिया। आंथ' मिन्थिखानायसो, बेखायनोथ'। आं गोजोन जाखानायानो हामबाय दे। आंहाथ' बासिबायना बे थुनथुलि पापिनिफ्राय। थांबाय बे सोरबा आरो साबसिन नागिरबावनानै। नंखाथारगौ बियो। नङाबा बिदि गायब जाबाय बायो। दालाय मानो नुफिनथारखोलै आंखौसो गोदो गाज्रि होननाया।
बे बुरिया एसेबां सालाखि जाखागोन बेखायनोथ' आरो दा आं फन हरोब्ला बियो मानसिया माबा साबधानसो जानानै थागोन मा खालामगोन मा खालामा बेखौ प्लेनसो खालामखागोनदां माथो गोथाङै थांनानै दंसिखाबोलाय होननानै नङा आं बेखौ डाइरेक्ट हामलासो खालामफिननांगोन अब्लानियासो जागोन दा न'आवबा मा होनना दोनदों बे लक्ष्मणा आरो आंखौ मा सानखो मा मिथिनानै दङ बेबा मा फान्देनानै दोनदों बेबा गासिबो मिथिग्रोजोबनांगोन आं नङाब्ला बोरैबाबा प्रुफ गैयाब्लाबो दानि दिनाव जेबो फोथाया रावबो खिन्थाबाबो असेयानो जाया मानो मानसिया आंबो जेरै बे आंखौ खालामदों बिब्दिनो खालामफिननांगोन होमबासो जासिगोन जायखिजाया आं नोंनि थाखाय मोजां मोनबाय दे नों जे गाहामाव फैबाय नङाबा बेसे टेनसन जाबाय दङमोन आङो नों सोर मानो बिब्दि जाया सानबाय थाफ्लांदोंमोन आङो नोङो बिदिब्ला हाबा जानायसो नोंनि फिसायबो दङ औ आं हाबा जानायसो आरो आंनि फिसायबो दङ आं संसार मोजां जाहांनायावनो बिब्दि माबा मोनसे जाना होलायबाय नाथाय जेबो नङा आङो थांफिनगोन हाजार आंखौ नाजा फोथैनो बुथारनो अब्लाबो आं थैया एसेबां गोरलैयै समानो जायाखैबा आं थुनथुलिया मानो थैनो थुनथुलि बिदिब्ला नोंनि मुङा थुनथुलि मुङाथ' नोंना जोबोद मोजां आरो नाथाय दाथ' आङो नोंखौ माबोरै साबायखर बावबावनो माबोरै आंनो गोदान जिउ होदों नोङो आंनि आखायावथ' दायो जेबो गैया नोंनो होनो थाखाय नाथाय आं न'आव थांफिननानै जेला फैफिनगोन ना अब्लानियासो आं होनो हासिगोन माबा मोनसे आरो बे दायनिगिरिखौ साजा होग्रोथारनांगौ आं